आं लाइमुथि एरियानि जेन' बे समयसा सामफु दालांनि थाखायहाय जेन' आं बेखौ बुंनो सानदों जाहैबाय जेन' दानि बे बिटिआर सरखार जे प्रमद बर' दैदेननाय सरखार आरो बेजों लोगोसे मोनसे बाख्नायनो गोनां जोंनि बिटिआरनि एम सार रनजित जेब्ला बिटिआर सरखार जेब्ला जाजेनदोंमोन अब्ला बिनि सिगांथ' जोङो बहुद खस्थ' बिदिनो औवा दालांफोरजों बिदिनो हान्थियोमोन आरो दा बिटिआर सरखार फैनायजों लोगोसे जोङो फार्स्ट टाइम जोङो लोगोनो जों दंफां दालां सारनिफ्राय जों मोननो हादों आरो बेजों लोगोसे माखासे बायनाय जिनायखौ नुनानै बिदि रिफारिं बायदिसिना हरबाय थायो दा बिनि थाखायनो जोंनि बिटिआरनि एम सार रनजितखौ जों बाख्नायनो गोनां आरो बेजों लोगोसे जों साननो हायो जाहैबाय जोंनि गासै लाइमुथि एलेखानि जेन' रायजो राजाफ्रा जेन' गोबां बेयावहाय 29टा जेन' भिलेज दङ बेयाव गोबां स्टुडेन्टफोर दङ आरो बे मोनसे लामाजोंनो बिदिनो हान्थियो आरो जेब्ला बे दालाङा जेब्ला गैयामोन बहुद खस्थ' जायोमोन दा एसे सुबिदायैहाय हान्थि मेलाया मोजां जाबाय बिनि थाखायनो जों मोजां मोनो दानि जेन' बिटिआर सरखारखौहाय जेन' बेबायदि सुबिदा होनायनि थाखायहाय आरो बेजों लोगोसे दालां लामा जुदि गैयाब्ला जों साननो हायो जाहैबाय माने एलेखाया जोबोद दुरबल जायो माने थांना थानांगौ हान्था मेलाया जोबोद गोब्राब जायो बिनि थाखायनो जोङो बाजार दङ दा बेफोरनि थाखायनो जोंहा गारि बायदिसिना खारनो थाखाय उसुबिदानि थाखायहाय दा माखासे बिदिनो बोथोरा जुदि गाज्रिखासै नालाय दैज्लां बोथोर फैलायबाय बिनि थाखायनो बे दैज्लां बोथोरनि थाखायनो बे गासै जेन' खुरखानाय मानायखौ नुनानैहाय जोङो दा जिअ' बस्था बेखौ जों सारनिफ्राय मोननो हादों दा बिनि थाखायनो बे जिअ' बस्थाखौ रायजो राजाफ्रा जेन' बेखौहाय दिनैहाय ओंखारलानानैहाय जेन' दिनैहाय जाबाय बिनि थाखायनो आं बेखौ बुंथिना होनाय जादों। नोंथांमोननि समस्थियाव जों बसुमतारी माबोरै जौगाखां दानि जेन' बर' दैदेननाय जेन' बे बिटिआर जेन' सरखार जों बेखौ मोनसे बाख्नायनो गोनां जेन' जोंनि लाइमुथि एलेखाखौल' आंखौ बुंनो थाङाखै गोबां जोंनि एलेखायावहाय माखासे समयसा दंमोन खालबार दालां बायदिसिना गैयामोन बे जोंनि एलेखायावहाय बेफोरो दा जानानै फैबाय दा लामा सामायाबो दा जागासिनो दङ जालांबाय थागोन आरो बियो जेब्लासिम जों सरकारा थागोन आरो बे खामानिया जालांबाय थागोन जोंहा आसा दङ दासिमाव।